खुलुमबाय स्टुडियो दं आंखिलिकां ब्रह्म कक्राझार बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि नब्लाङाव बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि डिपार्टमेन्ट अफ बड' आरो लोगोसे बरमा फरायसालिमानि डिपार्टमेन्ट अफ बड'नि बानजायनायाव दिनै सानसेनि हाबाफारिजों थुनलाइयाव समाज सानथौ एबा मोनसेबां सोलोंथायारि आयदानि सायाव हायुंआरि सावरायमा नेशनेल सेमिनार हाबाफारिखौ खुंफुङो। बे सावरायनाय जथुम्मानि गेजेरजोंनो बर' माहारियारि जौगाखांनाय थामोनथा सोलोंथाइ रांखान्थि आरो राजखान्थिनि सावगारिफ्रा बेरखांदों। दिनैनि बे थुनलाइ समाज सानथौखौ लानानै सावरायलायनाय जथुम्मायाव गाव गावनि मोनदांथिनि राव हारिमु फोजाखांनाय थुनलाइ फोजाखांनाय आरो समाज फोजाखांनायखौ मिन्थिनो हागोनखौ मिजिंथिदों। बे हाबाफारियाव बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर डक्टर बाबुलाल आफ्रिका, बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि ओइसडि डिपार्टमेन्ट अफ बड' डक्टर भौमिक चन्द्र बर', बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि एसिस्टेन्ट प्रफेसर डिपार्टमेन्ट अफ बड' डक्टर बिजितगिरि बसुमतारी आरो गुबुन गुबुन फरायसालिमानि फोरोंगिरि आरो फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लादों। Privilege to be here with the students of Bodo department. In fact, the title of the conference which they have chosen, that is the literature in the sociology. Basically, the society, if you study the society scientifically, that is the sociology. So whenever we talk about the society, it means we need to talk in terms of religion, the geographical array, the metaphysical characteristics of particular area, religion, and then how the people are eating, their eating habits, wearing habits, and we should have sufficient communication among the people so that our students can get international exposure, they can go out of state, and they can have nice job opportunities. So I will try to uplift this university so that maximum possible conferences in different languages are held and students are thoroughly benefited to get jobs, to get skill development courses. With these words, I say thank you very much to media persons. Thank you. दिनैनि बे बड' डिपार्टमेन्ट बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों खुंजानाय सानसेनि हाबाफारियाव बाहागो लानो फैनाय मिडियानिसिम आंनि मोजां मोननायखौ अर्गेनाइजिं कमिटिनि कनभेनर हिसाबै आं डक्टर बिजितगिरि बसुमतारीया गोजोननाय हामलायदों। दिनैहाय बर' बिफाना बरमा कलेज बर' बिफानजों लोगो नांनानै जोङो बर' थुनलाइयाव समाज सानथौमिन जों बे आयदाखौ लानानै सावरायदों आरो गोबांथार मानसिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लानो हयथ' नुजाफैनायखौ जों नुनो मोनदों आरो बे पेपारनि गेजेरजों जोंनि माहारिनि जौगाखांनाय थामोनथा सोलोंथाइ रांखान्थि राजखान्थि बेफोरबायदि सावगारिया दिनैनि बे सावराय जथुमनि गेजेरजों बेरखांगोन होननानै आं मिजिं खालामदों आरो आं साफ्रोमखौबो खावलायगोन जाहाथे दिनैनि बे पेपारनि गेजेरजों गाव गावनि मोनदांथिखौ हारि फोजाखांनाय थुनलाइ फोजाखांनाय समाज फोजाखांनाय बे बिथिंजों जाहाथे लिरफुंनानै जोंनि गेजेराव बे सावराय जथुमाव जोंनो हयथ' मिन्थिहोयो। बेखिनियानो हयथ' दिनैनि बे सावराय जथुमनि गुबै थांखि होननानै आं माने लेंथुमगिरिनि मासिनिफ्राय बुंनाय जाबाय। गोजोन्थों। बेवहाय बांसिनानो गुबुन गुबुन फरायसालिमानि फोरोंगिरिफोर आरो जोंनि बिफाननि संजिरगिरि बिथांमोनहा बाहागो लाफैनायखौ नुनो मोनदों। बेनि अनगायैबो जोङो बर' राव इंराजि आरो असमिया रावनि मानसिफ्राबो हयथ' बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोनदों आरो मिनिमाम दा जोंनि माबायाव सानखोआव मोननाय बादिब्ला 50सासो जाहैबाय। दा हयथ' उनावहाय बांनोबो हागौ। बेखिनियानो। साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम। जों दिनै बर' बिफाना नैबे ससिय'लजि इन लिटारेचार एबा जोङो सुबुं सानथौमिन बा थुनलाइयाव सुबुं समाजनि खोथाफोरा माबादि बेरखांदों आरो बेहाय मोनसे खोथाखौ जों लादों इन्टारडिसिप्लिनारि होनना बुंदों। आरो बे बुंनाया जादों जोङो समाज सानथौ बा समाजनि गुबुन गुबुन हारिमुवारि बिथिंखौनो बुं बा समाज बेबस्थानि खोथायानो बुं, बेयो गुबुन गुबुन
थुनलायारि फोथाराव माबादिहाय बेरखांदों बे खोथाखौनो दिनैनि गेजेरजों जोङो दिनै बे सेमिनारनि गेजेरजों सावरायनो लादों। जेरै दिनै नोंथांमोननि मिडिया दं, मिडियायावबो दिनै ससियेलनि जि गोहोम बा नोंथांमोना जिबादि रल लादों, बिफाव लादों, बेफोर खोथाफोरा सामाजिक बेबस्थाफोरा माबादि बेरखांदों बेजों बा मानसिफोरनि साननाय हनाया नैबे मेडियानि गेजेरजों जोङो ससियेल मेडियानो बुं, जों डिजिटेल मेडियानि खोथाखौनो बुं, बोरैहाय रिफ्लेक्ट जानो नाजादों बेफोर खोथाफोराबो दिनैनि गेजेराव फैगोन। आरो बेनि अनगायै थुनलाइयाव जों जेरै जों थुनलाइ होननानै बुङोबा जोंनियावथ' मेरला बेफोरबायदि आयदाफोरा दं, जेरै जोङो सल'मानिफ्राय लानानै सुंद' सल', खन्थाइ बा जोंनि जेसेबां थुनलाइयारि फोथारफोर दं बा थुनलाइयारि आयदाफोर दं, बे बिथिंखै जे जोंनि समाजा माबादि बा समाजखौ माबादियै जोङो गोदानै नोजोर होनो लादों बा दिनैनि दिनाव जों जुदि समाजखौ नायोब्ला समाज बेबस्थाया जिबादि खारगासिनो दं बेखौ जों माबादि आजावनानै लादों बा बेखौ जों माबादि आजावनानै जों गुबुन गुबुननो जों फोरमायनोबो लादों बा गावबा गावनि गेजेरजों जों थुनलाइनि गेजेरजों बोरै फोसावनो लादों, बेफोरबायदि खोथाफोरखौबो हयथ' दिनैनि जोङो हयथ' पेपाराव फैगोन, जोंनि सावरायगिरिफोरा हयथ' बेफोरखौ नोजोर होगोन, बेखौ जों मिजिंथिदों। ओंखायनो जों बे मोनसे नोजोरखौनो लादों जों जे समाजखौ ओरैनो जोङो बेबस्थाया नैबिदि जादों, आमुक जादों, बे खोथाखौ जों बुंबाय थायो। नाथाय जोंनि सावरायगिरि बिथांमोननिफ्राय जों साबसिनै बोरैहाय बिथांमोना नोजोर होनो लादों, दिनै जोङो 21st सेन्चुरियाव जे मानसिफोरा माबादि नोजोर होदों, समाज बेबस्थाखौ माबादि आजावनानै लादों, आरो बे आजावनानै लानाय खोथाफोरखौनो थुनलाइनि गेजेरजों माबादि बेरखांहोनो नादों, माबादि नुजादों जोङो बा समाजाव बेफोर बेबस्थाखौ बोरैहाय जोङो बाहायनो लादों, बेफोर खोथाफोरखौनो गाहायै जोङो दिनैनि बे सावरायमेलनि गेजेरजों लाबोनो नाजादों बा बेखौ जोङो मिजिंथिदों। हयथ' जों दिनैसिम मोनबाय हयथ' 45टानिबो जों बांसिन हयथ' पेपारफोरा जोंनि गेजेराव दिनै सफैबाय। दा बेनि गेजेराव जों बे गुबुन गुबुन नैबे थुनलाइयारि आयदाफोरा हयथ' रिफ्लेक्ट जागोन, बेरखांगोन बा बेफोराव माबादि हयथ' बेरखांदों बा रिफिखांदों बेफोर खोथाफोरखौ हयथ' सावरायगिरिफोरा सावरायगोन, बेखौ जोङो मोनगोन होननानै मिजिंथिदों। आरो जोंनि बे हाबाफारि बा जों जि थांखि लानानै दिनैनि जों सावरायमेल एबा सेमिनारखौ खुंनो लादों सानसेनि हाबाफारिजों, बे जाफुंगोन होननानै आं मिजिंथिदों। थुनलाइयाव बेनि सावरायनायखौ बेसेबांखिनि गोनांथि दं होनना सानो सार? थुनलाइयाव बिनि सावरायनो गोनांथिया दं, खारन थुनलाइयाव समाजनि मोनफ्रोमबो खोथाया बेरखांखायो। जेब्ला जों माबादि नोजोर होगोन, बेखौ माबादि नायगोन, बा एकदम खोब मोजां खोथा बा जोङो समाजाव नंथारगौ बादि आरो जाय खोथाखौ जों जेरै सा साज्रां आं एसे सिगां जों बुंदों, सा साज्रां जों जाय खोथाफोरखौ बुंबाय थायो बेफोरबादि नायाबालानो जों जुदि एसे संजिरनाय नोजोरजों नायोब्ला मोगथाङै समाजाव मा जामारदों, बेखिनि खोथाखौ जों जुदि सावरायनानै दिहुनना होनो हायोबासो समाजा लाब जागोन। ओंखायनो थुनलाइयाव बिनि गोनांथिया जथेस्थ' दं। आरो बेफोरबादि सावरायनाया जानांगौ जायोब्लासो जोङो थार खोथाखौ मोनदांनो हायो, सैथो खोथाखौ जों हमदांनो हागोन, समाजाव मा जामारदों जामारा बेखौ जों मिथिनो हागोन। दा बेखिनि खोथाखौनो जोंनि बेखौ गोनांथि दं होननानै सानदों। जर'खायै बर' थुनलाइयाव मेरला समाज सान्थौनि खोथाया दं, खारन साफा लिरगिरिफोरा साफा समाजनिनो मानसि, समाजनि गासैबो खान्थिफोरजों बेबस्थाफोरजों बा बेफोरजोंनो जोङो जिहेतुके साफ्रोमबो मानसिफोरा थांनानै थायो। समाजाव जोङो बयबो हयथ' गुबुन गुबुन हाबाफारियानो बुं, समाजावनो बुं, बा जोङो मा होननानै बुङो मिथिं दावथिंनि खोथाफोरावनो बुं, बा बिबानगिरि हिसाबैयानो जायाथों मानो, बेफोरबायदि जों साफा लिरगिरिफोराबो समाजनि मानसिब्ला हयथ' निस्सय बे लिरनायनि गेजेरजों समाज बेबस्थानि खोथायानो बेरखांखाथारो, बेखौ जों नुनो मोनखाथारो। ओंखायनो निस्सय दं होननानै बा बेरखाङो होननानै आं फोथायदों सानो। गोजोनथाव खौरां, बाजास्पाइक्लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहुएन ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहुएन ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन।
आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 60000399878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।